खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो गोदान भिडिअआव बरायलायबाय। लोगोफोर, जों बयबो मिथिगौ जाय थांनाय साननै सिगां हरखाबै जाब्रबथायनि थाखाय सासे मुंदांखा बर'नि देंखोगिरि जायखौ आलारि बसुमतारी होननानै मिथियो, बिथाङा जोबोर गोदै रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबोमोन आरो बिथांनि मेथाइ रोजाबनायफ्रा ओरैबायदि गोदै गारांजों रोजाबनाय मेथाइफ्रा ओंथि गोनांमोन, सोदोबथि गोनांमोन। बिथाङा हरखाबै बे बुहुमखौ लोगोसे बर' हारिनि हारिमुखौ आरो गासैबो न'खरनि बाय बाहागिखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। हरखाबै अबथिरा जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय। लोगोफोर, गोबां दुखु गोनां बर' हारिनि गेजेराव आरो बर' हारिमुनि थाखाय बे दुखु गोनां बाथ्रा जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौ आलारि बसुमतारीखौ। बिथाङा सासे माहि गोसोनि आरो बिथांनि नर्मेल गोसोनि आखुआ ओरैबायदि गोदै गाराङा जोंनि गोसो गोरबोआव दासिमबो रिंफैयो। बिथांनि मेथाइफोरखौ आं जोबोद खोनासङोमोन आरो बिथाङा बाथौ धोरोमारि मेथाइबो गोबां रोजाबबोदोंमोन। गोबां अनसायबो जादोंमोन बिथाङा। जोबोद दुखुनांथावना आरो माब्ला समाव मा जालाङो मानसिनि जिउआ पात्ताखौनो मोनखाया आरो इसोरानो बेफोरबायदि खाफालखौ लिरनानै हरखायो नामाथाय। माला समाव मा जानांगौ, मा जानानै थैगोन बा मा जानानै गोमालांगोन, बिनि सायाव इसोरा बिजिर बेफोरखौ थिनानै हरखादों बायदि जाखाबाय आरोना। दा सोर मिथिगौमोन बेफोरबायदि अबथिरा समाव गावनि जिउखौ फोजोबना लागोन होननानै। लोगोफोर, दुखु फोरमायनाय थाबाय। दा बिथांनि जे आलारि बसुमतारी, बिथाङा जे रुंसारि जाबाय, बे रुंसारि जानायनि थाखाय लोगोफोर नोंथांमोनाबो आर'ज खालाम इसोरनि सायाव बा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदो। बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगो रायजोआव बा अबंलावरिनि खाथियाव गोजोनै जायगा मोनहैयो आलो गोजोनै थाहैनो हायो। बिनि थाखाय रायजो राजाजों लोगोसे लोगोफोर जायफ्रा आंनि भिउवार्स, नोंथांमोननिसिमबो आङो खावलायनाय थाबाय, बिथांनि थाखाय आर'ज खालामदो। बिथांनि जे गालांनाय रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबनायफ्रा दाबो जोंनि गेजेराव सोलिबाय थागोन आरो नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय थागोन। जोबोर गोदै गारांजों मेथाइ रोजाबोमोन। बेखौनो आं दिनै नोंथांमोननो दुखु फोरमायनो थाखाय बा आलारि बसुमतारी रुंसारि जालांनाय बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय आर'ज खालामनो थाखाय आं बे दिनै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। लोगोफोर, नोंथांमोना बे रुंसारि जानाय आलारि बसुमतारी जाय देंखोगिरि, बिथांनि जिउ जोबलांनायाव बा बिथांनि रुंसारि जानायाव नोंथांमोना बेसेबां दुखु दङ बा नोंथांमोननि गोसोआव बेसेबां दाहा थालांखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। लोगोफोर, नोंथांमोना मा सानखो? बिथांनि रुंसारि जानायाव बेसेबां खहा जानाय बायदि मोनखो बा बर' हारिमुनि थाखाय बा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां खहा जालांखो, बिनि सायाव नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। लोगोफोर, माखासे आं बे भिडिअनि गेजेरजों बिथांनि जोबथा बिदाय होनायनि माखासे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, आं बेखौनो दिनै नोंथांमोननो आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। लोगोफोर, टाटा बाय बाय।